रुपनाथ बसुमतारी गेदेमा बिथांनि दिनै सारादु सान बे सारादु फालिनायाव दिनै लैहोर लैहोर जोंनि हालामनि रायजो राजाफोर गेदेमा दैदेनगिरि बर' हारि सिबियारिफोरा दिनै ज' जादों। मानोना सोरगोआरि रुपनाथ बसुमतारी सारनि जा बिहोमा बर' हारिखौ दाफुंनायाव बर'नि बाथौ धोरोमखौ फोसाबनायाव बियो जोंनि थाखाय जारिमिन जानानै थालांबाय आरो जोंखौ थुलुंगानाय मोनसे बिहोमा होनानै गालांबाय। बेफोरबायदि गोथार हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। हारिखौ जौगाहोनायाव बिथाङा जेब्ला फरायसा आफादनि मुभमेन्ट BLTNDB नि मुभमेन्ट जादोंमोन, बिथाङा सिंजों सिं हारिखौ बोखांनो थाखाय खौसे जानायनि बाथ्राखौ बिथाङा गोबां रायलायोमोन आरो आं बिथांजों गोबां खेब मोगा मोगि थुनलाइनि बाथ्रा लानानै सावरायनायजों लोगोसे हारिनि खौसेथिनि बाथ्रा सावरायनायाव जिरायफानो मोनदों। मोनसे बाथ्राखौ गोसोखांनांगोन जे मोनसे डाटा बिथांनियाव बिथाङा दोनदोंमोन 1901 मायथाइनि जा खर' साननाय आसामनि सेन्सास, बे सेन्सासनि रिपर्टखौ नायनानै इन्डियानि सेन्सासनि रिपर्टखौ नायनानै बर'फ्रा बेसेबां बर' स्पिकिं कमिउनिटि बर' हारि हिसाबै दंबावो बिनि रेकर्डआ बिथांनाव मोजाङैनो दङमोन। जों दा बेफोरखौ नायफिननो थांगासिनो दङ। आसा खालामदों बर' थुनलाइ आफादा बे बेलायाव खोब स्ट्रंलि आखाइ होगोन आरो जोंनि सरकाराबो हानायमानि हेफाजाब होनो नाजागोन। बेनि अनगायैबो 1962-63 मायथाइयाव बर' हारिनि मोनसे बिख्लो डिमापुरखौ जेब्ला नागाफोरनो दखलाव लांनो होयो, बै समाव बै समनि हारसा लिरगिरिफोरा बर'फोरनि बिखाखौ बोखानानै होनायाव मोनसे समाव बर' हारियाव गिदिर मोनसे सोमावसारनाय फैगोन होननानै 1962-63 मायथाइयावनो लिरगिरिफोरा बा गेदेमा दैदेनगिरिफ्रा बुंनाय रेकर्डफ्राबो बिथांनियाव दङमोन। बेखौ जों दा कालेक्ट खालामफिननानै मोजाङै मोनसे रनसायनायनि गेजेरजों माबायदि फोसावनो हायो बेखौ जों आखायाव लानो नांगोन। बिथांखौ अरायथा खालामनो थाखाय नोंथांनि सरकारा मा राहा लादों? ओरैनो जोंनि सरकारनिफ्राय बिथांनि मुसुखा बानायनायनि बेब'स्थाखौ लाबाय आरो स्पेसियेलि जोंनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो आंबो बेवहाय इनभल्भ दङ। बिथांनि थुनलाइ सोरजिथाइफोरखौ माबोरै जोङो अरायथा सनानि हांखोजों लिरनानै गालांनायाव हेफाजाब होनो हागोन बेनि बेब'स्थाखौ जों लानो नागिरदों।